खाजन ताकताय बुक सं नरक नुगिमान खा अब मैडम प्रत्येक प्रोटेस्ट खाइमा जागा न बतंगो रैली खाइमा जागा बतंगो लामा कासम ब्लक खाइमा जागा बतंगो जे कुनो सभा तिब्रासानि सभा अंकांके बनो नुगनाय कয়েক दिन बसकांनि रोमान स्क्रिप्ट सभा बो कामजले सिजिगै दागा सभा खाइजाक माने नुखा बिनि रांसांनि चेन साजुजाक माने नुखासों अबाय खलायनाय बिनि गोबांमा जागा न ब अंखरमान नुगजागो अमाहाय जों बुरै साहस गोनां एंके तिब्रासानि बागै सभावो चुबानाय सानमंगो लगिरेनाय आबाहाय जों नुगियाखौ एंके बेलायखेनो नरक नुखांके एंके बखा tangai teh rok asup tongbai kena ambah herok maban sokong kena rok punya sini mung sirgradi. Oh, ane mung ke Kajol Deborma Rupini. Bo puso tong tang. Ang ke TWF ni Central Committee Advisory Board ni vice person. Gangke do aprun kisah kok tinin dete se tongai salai na. Gangke aprun roman skribo nono rangsang chen sasujak man nuka sing kamdli cisi gay daka sopa kajak man nuka kaya rangsang chen rok madam mangkar naki manlia. Aw nok nang kok no tini taisa sengjak ma bajora re sasana nangpika puila no media takuk no hambai nang kok sungmani bagai adino ang phai sok phaika sok men jora no borok dula mula khe rom laijak jora wang phai sok phaika phungni 9ta somoyo ga ang o jora wo borok nom suke khlaijaki tongkhani sia angbo ani suk khorok chana tubuinai ang o jaga wo tomtom kasai phaimani ke borok no ang o jaga wo जेतु आनि बुसारकनि समान बा बुसारकनो माया खाइमा हाइनो आं बरकनो खाइनाय हनै बरकनो चामुं किसा रफाइना हनै आं आगौगै फाइमानिसि ओंके बरकनो जागा मुरि ताइ बाता सारक पन्चाथों हनै रां किसा रिफाइना हनै आं बरकनो ब नाइते हिनि फाइमानि हाइबान अ नाइना नानि सुजुक्रिखा बाहायनि हिमालय बरकनो बाक्सा बा गारि ओ दावै लेंगि रक पंखा बुरैसा बरक दंना हाय याकमो कक्सा याकदो पंसा का सपेरा जाग रखे नुखां गां संका बरक न साबो अफिसार अरनि कक्सानानि खे सुजुग्रा मानो माने आ समय आनो सुजुग बदलिया सानानि बागै आनो निजिनो बरक खाय दुला मुला खाय रमखा गां साका आरे जे जागावो 12 घन्टा बन हंके तो दि बरनि 12टा जरा फान तंना नांगले आमते यादै बाना ओंखाय 1 घन्टा बारे आधा घन्टा फानसि तनलिया बरक न रु तंग हरकान चेरि फिरगि रमसिउ ओंखाय जों तो प्रशासन रक बाइसे पुलिस प्रशासन रक बाइसे आन्दोलननिया दाबि तो जों जारा प्रशासन तंनाय जे हापांगो तंनाय रक बाइसे जों आन्दोलन खायसिनि आन्दोलननि खरां बरक खनातों हनै के जों तो आरखा दतरक बाइसे कोन आन्दोलन करि जों बरबाय बुलायन कोन दरकार नांगिया के तिनि बो माहायनो गा आ दिनाव आं जेमन खानि बखा कष्ट नांखा चेरे रंनो लेंजाक गा तै गरै तै सानका तैबो मानलिया ओंके आंनि जे स आनि याकनि रां रहरै खरकसा आनि बसालानि समान बरक नां तै रक नाहारखा अजराय जेमन हारे लेंगि तंखा गारि बिसनि कारिनानि बरक घसिलिया गे धरा दरि इंलाय खेबले गां मा हनकाता आरे जों तो सिकक बुया मांखं बुया नरंथिनि जों गुन्दाबो खाया नरंथिनि जों माफियाबो खाया ताउन बागै जोंनो तिनम तेके बुना नांखाबा ओंखाय निजिनि हावा तंगैनाय सिनि राइज द तंकरै अ डेमोक्रेसी कान्ट्रि व सिनि तो सानानि अधिकार दङ ओंखाय जों अ हावा तंगैनाय सिनि बुसक जरातै बियाल फाइसक पाइका सामुं तंमुं कानमुं कक सामुं जतन बियाल थांका ओंके जों सिनि जराव सास ओंकानि सुकनि जराव तामंनाय आनि बुसान जराव तामंनाय गे जोंखाय माने जों से रुफिजिं तंसिउ हिसाबो ओंका अ जरा रंनो बेलायना दिनो कक रंनो मुइतु मांखे माने ताबुक फानानि हर हायके सालनो नुबि तंखा ओंखाय बेलायनो खाबु खामला बलाचिव आनि बुसारंनि बुसकांगो तिरपरा हास्ताय गनाङै जत राज्यनि बुसानो नुखाना हाय मा दङ ओंखाय अ दिनो त आनि सागने रि कुखा आं बलाचिव ओंका आं तोर चुवाक नंगिया चुवाक केफेक बुया आङो जागाव चुवाक नङि केफेक नङि आं मुसां जागैने बा आङो हायंने हिनि आं मानिया के पुलिस प्रशासन आबो ताम खलायके आंबो वान सगि मानलिया ओंखाय बरबानो सतनो आं बानि बुसारंनो रमु ओंखाय बा रितो सरियाबले बुसागने रितो किसिगैने थांका का समय नानि सेन बुक माखना हाय मा दङ ओंखाय आं वान सगानि आन्दोलन चेरक आसेन मानलिया हायनि बागान जागो फाइलिया ना हाय मा दङ ताबो जरा सेन आं मानियाखौ के बेलाखेन हामबाय तिनि इंका बो हाथाय कतर तिनि बो हानि हाय फाइसक पाइजाक एंके तिनिनि अजार अबनो ताबो कुथुम लाइमेन बिसिंते ताम मेसेज नामुसुं आव आं अबनो जे हापांगो तंनाय रंनो कयना मुसुंगो सिनि मानथाय मानानि बागै जों अम सिनि तो ताबो एदिसि हापां तंगो बुबाग्रानि नासिं मुंबाय बुबाग्रानि वानसक मुंबाय जों तिनि अरव TWF तिपरा मथा YTF TISF खलायने जों अ जागाव अ आन्दोलन जतन ताव तब तंबायो
ormo hangke border tongkha 11 mandai 12 takar dola sini 12 takar dola ni MLA Biswajit Koloi mandai 11 mandai ni Madam Swapna Deborma bobo MLA hangke sini orowo sini edi sini no মন্ত্রী বরম গনাং জগদীশ চেয়ারম্যান বরগো ফাইজাক এক্স সিএম চন্দ্রদয় রূপিনী এক্স সিএম রমণী দেববর্মা এক্স সিএম বুদ্ধু দেববর্মা তেও চিনি বুড়ি রগব TWF রগনি তিনি YTF রগনি যতন অজাগাও ফাইনাই আও খাবাকসা जों তিনি হাইপেন ম বুবাগ্রা তো বুবাগ্রা হে দিবা না বুবাগ্রা তো বুবাগ্রা রাজা তো রাজা রাজা কে বনো খাগিয়া নों তা মখাই বাবো নাইয়া তিপ্রাসা কংথাই বারা চিনি মানথাইছে মানা নাंगौ हाया दिबा हंकाय ओ आन्दोलन हंकाय आंखाय मा हेनो तिब्रा हास्तेनो बरक सिनि कংथाय बारार ओ जागाव जों बासिलाय थाइग्रै हंके ओ जागाव गेद तिब्रालेन मांखाय बीजेपी र तंगलाक दिबा CPM र तंगलाक दिबा कांग्रेस र तंगलाक दिबा तिप्रा मथा सिमा र तंगनान को गया म खाय आं तिनि तिप्रा मथानि आन्दोलन नंजा गया ताम हमाले नरंनि मिडिया रंनि बिसिं तैना आं आनि तिप्रा हासेन ताखुकताय बुखुक संना आनि माफानि समान आनि कुसुक गोबाय रंनो आं गबकना मोसों नि बिसिं तैनो ओ जागाव पार्टी हिंयावैनाय जातिनि फाइके आंका बेलाय जाजागौ ओंखाय नगो तंतु तै फानाव नुगै तंखा हांका तिनि जों 12 घन्टा बन्द खा खोना 48 घन्टा कगनि कग ताइनि दिनो जों दुइ दिन ताइन दिन एक दिन फानङै मानु हंका आ समय रगो फानो तिनि खोनाया खोनाय मानु सनि खोनाय मानु आ जरा रगो फाइ जरा र खांके बेलायनि हामनाय हिनि खागाव তিনি ও জায়গাও কুথুম লাইন বিসনে গ্রেটার টিপ্রালেন নরক জি সানমং অব সাবনো সান নরক जों दम जे जारा हास्ते हापां तंनाय रंनो जे केन्द्र साबो तंगाबो नंगो सिवो दिल्ली तंतु तैया आं खुलुमो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अ सिनि खरांनो खोनातुं हनै ओके ओ जायगाव जे कुथुम लाइने अबा के माइक बाइसिरि खगलमे बाइसिमे दा अबा के जों सालामे बाइसिमे दा बखनानै नाके अफिशियल बा बिरक नरक रहजक दतं official babi to agi busung rejak tabu bo renai haima tongo hingkai जों oboni porewa sungna taisa bubagra kok kesarja mane जों o durga puja laimani porewa kali puja ne busang rogon sungna taisa jonton montor talangnai hinsau apro rogoda taisa जों agi to rukhano dui bar norok diliao thangman nukhana taklaini baiba जों taisa dana nangphino abo judi bo tabu bo abono manin hari angka जों getalkai thangnai ni tong और तंगतैनो बनो मेसेज रह सिनाय सिनि सानमानि अब हेने जो बर रकम फंगनान बागे और कुथुम लाइमानि ताना अमनो जों ओ जागाव चिनि हांगै जों तामुल बागे दिपेट खाइजागै तंखा नों नाहारसिदि नुकसिदि नरंनि बिसिंतैनो बरक नुकथुं बा नुकसिथुं आमते हायनि सिनि वान सक तंगो लास्ट और सिंलायसिनाय पारा रग द गोबां बोरैरंनो आसगै तंमान नुकजागौ केबो अब पार्टी गतसि जों थांया ग्रेटार टिप्रालेन बनांया केबो लेट्रिन कायसा बाय बानि जाक तंखना केबो रां 10 टाका बा केबो 20 टाका बा गोबां मा आसुगनाय दङ के जों तागलाय बनुखा अ ग्रेटार टिप्रालेन सानमानो जाजाक यांगैनो BJP ओ थांमानि नखा CPM ओ थांमान गोबां मा अ डिमान्ड न अ सानमानो जाजाक यांगै अंगर थांमान जों गोबां मा नखा जोंबो माति साका के अ बर रकनो ताम सानाय बरखे ताङै थांखाना आव निनि बिसिंतै बरकनो बां कबकनाय सिनि मकलो किसिसा नुपाना हापान सिलजाक तें खाना बाहाय सिलजाक तें खाने हिमालय आनि नुखंगा आं लेफ्टिन कायसा खुरिमाया बियालं तंग मजाराव ओ बियालो मान मानि बागै बुचि फानो बुलिवि तंग मानि जरा आं खाना बो हायताखौ बो सालसा किफिलि फायन हने आं बरंथिनि बो कयमंना रगो ते खरकसा बो नक नुखुंसलि आंगैने नक खुंसा माना मुसुं मानि बाय आव मानथुं मानबाय पाय माने परे वतायसा किफिलि फायके आंकेन जावन अबखा आं आनि व्यक्तिगत तरफ हयते TWF नि ngैने आं सारा तिरपनेन ताकुकताय बुकुक संनो कयु जे जागाफोर मानथों मानै मानखांके नादि हाइपानो अ ग्रेटार टिप्रालेन टिप्रासन चबाव तंगदि मन खबर सिलेना सागातै जे रोखांके आबो नादि नाफानो अर तंगदि टिप्रासन बागै सामुंख्लायदि मन खबर सिले केतिनिन बागा सोंलायसिनाय जतननो हामबाय।